खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ क'क्राझारनि गोदान फ्लाइअभारनि खाथियाव गंसेनि कन्टेनारजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ क'क्राझार पुलिसा हमनो हादों पुलिसनि जेआव गोग्लैनाय ड्राग्स फालांगिरिखौ सालाकाथि बारगरानि उलसन बसुमतारी होनना सिनायथिदों ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे ड्राग्स बायग्रा 3 सुबुंफोराबो पुलिसनि आखायाव गोग्लैयो नैथि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला इउपिपिएल हानजाया बुथ सन्मेलन हाबाफारि खुंफुंदों मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लाया जेब्लानिफ्राय इउपिपिएल हानजा दायो बै समनिफ्रायनो हानजाखौ गोख्रों खालामनो खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों थिग मैयाबो बेबादिनो सनितपुर जिल्ला एराली लगा गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जिल्लानि गासै मोन 13 बुथ कमिटिखौ लानानै सन्मेलन हाबाफारि खुंफुंदों बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि समनाथ नार्जारी आरो हरिसिंगा समष्टिनि एमसिएलए सन्जय सरगियारीजों लोगोसे मिरु आरो जिल्ला आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो थामथि खौराङाव दङ बेरगाव बियाबनि बिजेपि मण्डलनि गाहाय नेहाथारि नलेश्वर बसुमतारीया गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय रिजाइनेसन लाइजाम होबाय ब्रैथि खौराङाव दङ समाजारि बिजोङाव बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि हेंथायै गणेश दैमारिया पस्ट होनायखौ बोखांना लानो खावलायदों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फारसेनिफ्राय समाजारि बिजोङाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया फोसावनाय बायदि बिबुंथि होआखैमोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाथासिपुराव बां सावनानै गारबोदों होननाया गोरोन्थि जादों होननायजों लोगोसे फेसबुकआव बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि हेंथायै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया पस्ट होनायखौ बोखांनानै लाफिननो खावलायदों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फारसेनिफ्राय लोगोसेनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि फेसबुक पस्ट होनाया सोरनिबा खैसारनि सोलो जानो हागौ बे बाथ्राखौ संदाननो नांगौ होननानैबो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फारसेनिफ्रायबो खावलायदों बाथि खौराङाव दङ नंखाय खौरां फोसावनानै पुलिसजों हमजादों जियारुल भुइया मुंनि जियारुल भुइयाया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ हमजाबाय होननानै खौरां फोसावदोंमोन द'थि खौराङाव दङ 29 मथंगुरि समष्टिनि सिङाव थानाय उत्तर कारिजा बिजनी बिसिडिसिआव अमेन एवारनेस मिट हाबाफारि खुंफुंदों सालबारि जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलआ उत्तर कारिजा बिजनी बिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय अक्सिगुरि बाजार रायजोआरि नब्लाङाव उत्तर कारिजा बिजनी बिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों खुंफुंजानाय बे अमेन एवारनेस मिट हाबाफारियाव मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म सालबारि जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि जुनु रानी बागसा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि फैला जे बरगयारी सालबारि समष्टिनि टिसिएलसिसि मासिगिरि बिनद मोसाहारि आरो गुबुन गुबुन डिसनेरिफोरा बाहागो लायो स्निथि खौराङाव दङ आयेन बेरेखायै बांलादेशनिफ्राय आसामाव हाबफैग्राफोरनि बेरेखायै बिबुंथि होदों नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ थांनाय सानखालि बङाइगावआव 8 बांलादेशी नोगोरारिफोरखौ खानायनि थाखाय आसाम पुलिस आरो रेलवे पुलिसखौ साबायखर बावदों बदरुल इस्लामआ भारत बांलादेश सिमायाव नायदिंनाय खान्थिखौ गोख्रों खालामनो खावलायदों आरो 25 मार्च 1971 मायथाइनि उनाव फैनाय गासै बांलादेशीफोरखौ होखारनो सरकारनिसिम दाबि खालामदों नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ दाइनथि खौराङाव दङ गसाइगावनि श्रीरामपुर ब्लक कमिटिनि मावखुलि बेखेवनायजों लोगोसे मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै इउपिपिएल दोलोआ श्रीरामपुर बियाबावबो साखाफारा जादों गावसोरनि दोलोनि मावथिफोरखौ सांग्रां लाखिनो थाखाय श्रीरामपुर ब्लक कमिटिनि मोनसे मावखुलि बेखेवनाय जायो बे मावखुलिखौ बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया बेखेवनानै होयो मावखुलि बेखेवखांनायनि उनाव मोनसे जयनिं हाबाफारिबो जानानै थाङो बे हाबाफारियाव गबिन्द बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी उइलसन हासदा एमएलए जिरन बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफायो मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 300निबो गोबांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों गुथि खौराङाव दङ साइबार दायनिगिरिफोरनि बेरेखायै बिजनी पुलिसनि गिदिर जाफुंसारनाय 11 साइबार दायनिगिरिफोरखौ बिजनी पुलिसा हमनो हायो हमजानाय दायनिगिरिफोरा फारियै बिजनी कावाटिकानि 34 बोसोर बैसोनि अफजल उद्दीन 37 बोसोर बैसोनि मतलुब आली सेनं दांसियापारानि 27 बोसोर बैसोनि आब्दुल आवाल
29 बोसोर बैसोनि आखेर आली, 22 बोसोर बैसोनि सादाम हुसेन, गलाब हुसेन आरो 22 बोसोर बैसोनि मिर कासेम, बल्लामगुरिनिफ्राय 25 बोसोर बैसोनि आनवार हुसेन, फरमायसालिनि 23 बोसोर बैसोनि जियारुल हुसेन, 25 बोसोर बैसोनि मन्जु आली आरो 26 बोसोर बैसोनि सुरमान आली होनना सिनायथिनो हादों। 10थि खौराङाव दङ चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथाय। बे जाब्रबथायजों जायगायावनो 4 सुबुंनि जिउ खहा। गंसे गारिया गोख्रैथिजों सामलायनो हायैयाव गुबुन 27 नं हादरारि राजा लामायाव गंसेनि उनाव गंसे गोबां गारिखौ सौग्रावनानै बे जाब्रबथाया जायो होनना मिथिनो मोन्दों। जाब्रबथायजों रुंसारि जानाय सुबुंनि सिनायथिखौ मिथिनाय जायाखै। 11थि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि ड्राफ्ट भटार फारिलाइखौ फोसावबाय। बिटिसिनि मोन 40 बियाबाव गासै 26,69,392 सा भटारफोर दं। बेनिनो हौवा भटार 13,29,742 सा आरो आइजो भटारा 13,39,637 सा आरो सा 17 थामथि आथोननि भटार। भट होग्रा मिरुआ गासै 3,277। बिटिआरआव गोदानै सोसनजानाय 81 गामिया देग्लाय गिबि खेबनि थाखाय बिटिसि बिसायख'थियाव भट होगोन। 12थि खौराङाव दङ बिटिसिनि बिसायख'थियाव मनरन्जन ब्रह्मखौ हेफाजाब होनो प्रेमनगरनि बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरा बिजेपि दोलोआव जयनिं जादों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव 8 नं दतमा बियाबनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनो नागिरनाय जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मखौ हेफाजाब होनो थांखिजों प्रेमनगर गामिनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि मददगिरिफोरा बिजेपि दोलोआव हाबबाय आरो बैग्रिगुरि गामिनि सरन मुसाहारियाबो बिजेपि दोलोआव जयनिं जायो। 13थि खौराङाव दङ बर' सावथुन महरगिरि आफाद बिसानिफ्राय सा 15 दैदेनगिरिफोरा मुम्बाइसिम दावबायगोन। बिटिआर सरकारनि स्पन्सार खालामनायाव बड' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय सा 15 दैदेनगिरि थान्दैफोरा मुम्बाइसिम दावबायगोन। बेनि गेजेराव दं जोंदाव बड'सा, जयफुल ब्रह्म, कृष्ण बर', कृष्णकान्त बर', मोगथां नार्जारि, जेसास केरकाटारि, बिग्राय बसुमतारि, बिबिका बसुमतारि, सिमांसा मोसाहारि, मदाराम बसुमतारि, नगेन दैमारि, निजोम बसुमतारि, जोंसार बसुमतारि, प्रबिन बसुमतारि, मिथुराम ब्रह्म बिथांमोना मुम्बाइसिम दावबायगोन। 14थि खौराङाव दङ देबोरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय सरलपारा ओनसोलनि गोजोन फोथार गामिनि एनआइए केसआव 10 बोसोर 5 दान गोलाव सम थानायनि उनाव जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै न'सिम फैनाय बारग' एनडिएफबि लथेन बसुमतारिखौ गोख्रों समाज सिबियारि अशक गयारिया बरायहैदों। 15थि खौराङाव दङ गोबां आयेन बेरेखा थाव लाबोनायखौ हमनानै पुलिसनो गथायनो हादों। मुहाम्मद लालसेन आलीआ चिरां जिल्ला रुनिखाता थानानि सिङाव थानाय थुक्राझाराव थांनाय मैयानि मोनाबिलि समाव गंसे एल्ट' गारि AS17A0223 जों बेंटल खानिपुरनि थागिबि मुहम्मद लालसेन आली मुंनि सासे सुबुंखौ हरखाबै सौग्रावफैनानै देहायारि जोखोम जायो। जाब्रबथाय खालामना गारिया खारनो नाजानायखौ लोगोफोरनि मददजों बेंटल खुमगुरियाव हमनो हायो। बेनि उनाव मिथिनो मोननाय जायोदि AS17A0223 गारियाव गैयाब्लाबो 300 लिटार आयेन बेरेखायै भुटान हादरनिफ्राय लाबोनाय गोबां पेट्रल दंमोन होननानै मिथिनो मोन्दों। लोगोसे सिदली थानायाव पुलिसनो खौरां हरना पुलिसनि नेम बादि गथायो मुहम्मद लालसेन आलीनि हानजाया। 16थि खौराङाव दङ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ 134थि दुरान्ड कापआव बाहागो लानो गासैबो हानजाफोरनो गाहाम हामलायथि जासिहरदों। जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी PBSM ABSMआ 134थि दुरान्ड कापआव बाहागो लानो गासैबो हानजाफोरनो गाहाम हामलायथि जासिहरदों। बिटिआरआव थामथि बोसोरनि थाखाय क'क्राझाराव एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुंदांखासिन जोलुर बादायलायनाय 134थि दुरान्ड कापखौ खुंफुंनो थांगासिनो दं। गिबि खौराङाव दङ दिखियाजुलियाव सा 17 दाखायदा हाथियारजों लोगोसे हमजादों आरो लोगोआव गोबां आयेन बेरेखा आइजें पुलिस बिफाना बोखांनो हादों। हमजानाय सुबुंफोरा फारियै दिखियाजुलिनि 32 बोसोर बैसोनि गवा बदा बसुमतारि, 22 बोसोर बैसोनि रहित बसुमतारि, अकेब बसुमतारि, पान्डे रामपुर नलबारिनि रुबुल बर', चिरां रुनिखातानि अनसुला इस्लारि, चिरांनि आफतारसन नार्जि, रुनिखातानि 30 बोसोर बैसोनि फिलिप बसुमतारि होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय 7.65 गंनै फेक्टरियाव बानायनाय पिस्तल, गंनै मेगजिन 16 राउन्ड, 7.65 mm गुलि, गंनै अकी टकी, गंब्रै एन्ड्रइड मबाइल, गंनै किपेड मबाइल, गंनै आखाइजों बानायनाय सिलाइ, गंनै आखाइजों बानायनाय खुख्रि, गंनै टर्च लाइट, गंसे प्लास्टिक कन्टेनार आरो मोन 16 गोथां गुलिफोर जब्द' खालामो।